Welcome back to my another vlog. Ini vishwakarma puja लोगोफोर vishwakarmani बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय जों दिनै न'आव पुजा होगोन आरोना बेखायनो नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों आङो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ बनायनाय जाबाय आरोना दायो आङो गिबियाव बाथौ साखि जलायना लाग्रोनोसै न'नि पुजाखौ खालामना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आङो एसे जाखिनि भिडिअ बनायनो हागोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन दिनै आङो पुजाखौ खालामना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आरो जायफ्रा आंनि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदों अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालामनानै हो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं सानो बिदिब्ला नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ लोगोफोर दिनै मा खालामो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो फिसालाखौ थुखैहोबाय एकदम गोदान नागिरदों आरोना दुगैनानैहाय अखा हाबाय लोगोफोर पुजायानो जायाखै नाथाय अखायासो हाबाय आरोना खस्थ' जासिगोन आरो एसे थेवबाबो नायनोसै माबायदि थाङो नायलांबाय थादो लोगोफोर दायो माने अखा हानायखाय एसे माबा खालामदो आरोना जों एसे लेबार आरो ड्राइभारफ्रानो खिस्रिखौ संसिगोन आरो दायो खिस्रि आरो परका थागोन ओंखायनो नाय लोगोफोर जोंहानि लेबार आरोना আমার মেন কারিগর শান্তিদা শান্তি নহলে আমার পূজা শান্তি নাই শান্তিদা শান্তিদা এবারে চাহ রাখো হাই করিলা হাই खिचड़ी बनाया
लोगोफोरनि आङो बरकाट रेडि खालामबाय आरोना बेखौ दानो हाथ'वा दा हागोन आरोना उनावहाय संनायखौबो एसे लाबाय आरोना लोगोफोरनि नायदो आंथ' पुजानि खिस्रिखौ जोबोर मोजां मोनजायो ओरैनोथ' बेलेग दिनाव जानाय जाया खिन्थु पुजायावल'सो जानाय जायो आरोना आङो बारा दिन्थिनो हायाबाबो एसे दिन्थिनोसै नायलांबाय थादों लोगोफोर बिसोर जोंहानि ड्राइभार आरो लेबार आरोना बिसोरनो मावना होजोबो आरोना ओरैनोथ' बेलेग मानसि गैयानो उनाव फैगोन आरोना जानायाव लिंदो आरो जोंहा मिस्टारा पन्डितखौ नेयै बारा लाबाय बिसोरो पुजारिखौ नेयैनो जिरायबाय दङ दासिमबो सफैयाखै आरोना उपाय गैया ओरैनो नेबाय दं आरो माला सफैगोन मोनबाय एकदम पुजारिया सफैबाय लोगोफोर दायो नायलांदो आरोना माबायदि एसे दिन्थिनोसै आङो पुजाखौ माबायदि खालामो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै नायदों अन्नानै बयबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामबाय बिथांमोननि थाखाय जोबोर रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बेबायदिनो नायलांबाय थागोन होननानै आङो सानो दायो मोखांखौ बेखेवनोसै आरोना ओरैनोथ' पुजा खालामाबा मोखांखौ खेवा नालाय दासो मोखांखौ बेखेवनोसै आङो आर'नाइ गांसे गानहोबाय आरोना मिस्टारखौ बिश्वकर्मा बाबानो ओम पाय प्रज्ञापय अशुद्धि पयोदिग्रेक्षा पयोधा पशुपति प्रदस्य संतु काम धनुष सरस जीवन परम पावन एक हेतु से पय अर्थात पुजा खालामबाय दङ लोगोफोर नायलांबाय थादो आङो बारा दिन्थिनो हायाबाबो एसे दिन्थिबाय आरोना जोंहा न'आव माबायदि पुजा खालामो बारा स्टेन्डार्ड खालामाखैबाबो जि एसे हायो खालामबाय आरोना
दायो लोगोफोर फुजाया जोब्बाय आरोना बेयाव आवथि सावबाय एसे सावनानैहाय फोजोबबाय आरोना बेवहाय बेनिफ्राय दायो फुजा जोबखांनायनि उनावहाय जोंहा पण्डितनो मान बावनांगौ आरो आं देखायबाय थादिया मानोना केमेरा हमग्राबो गैया नालाय आंहा मालाय सब बेस्थ' सब काम मावनायाव ओमफ्राय पुजारिनो मान बावनायनि उनाव ड्राइभार आरो जिखिनि गारियाव खामानि मावो बिसोरनोबो मान बावो आरोना गस्ला आरि होनानैहाय मानोना बिसोरो इमान बोसोर जों खामानि मावनो हायो बेखायनो जोङो बोसोराव खनसे बिसोरखौ मान बावो आरोना बिसोर नङाबा जेबोआनो नङा होननाय बायदि बेखायनो दायो फुजा जोबनायनि उनाव पण्डिता बेबायदि गारिखौ दै गोथार सारस्रियो आरो फुथा लगायना होयो आरोना बयबोथ' मिन्थिखायो थेवबो आङो खिन्थाबाय आरो ओमफ्राय आङो भिडिअखौ बारा लानोबो हानाय नंला मानोना दायो मानसिफोर फैबा खिस्रि आरि होनांगौ नालाय बेनिफ्राय बेखिनियावनो फोजोबनोसै दाथ' हरनि माने खिस्रि होयै गोद मेंबाय आरोना मोनसे धेर फैबाय हरबो जाबाय ओंखायनो आङो बारा भिडिअ खालामनोबो हानाय नंला बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोननोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट